Bajwi Hotel, Kokrajhar Bajwi Hotel. Good morning everyone, welcome back to my YouTube channel. Bodo गाखोना फैबाय आरोना जोङो 4टायाव ओरैफाय ओरैसो दा रङिया मोनफैबाय क'क्राझार थांनो नागिरदों मन्दिर ओपनिं दङ गाबोन ओमफ्राय दा नै रङिया मोनफैबाय रङिया धनुषकिया ट्रेन गाखोना फैदों बा मालायसो धनुषका अबाव थांनो हा Kokrajhar ha नाजाय थांगासिनो दङ सिजों ओंखारलांगासिनो बे गिदिर गिदिर बाना फैबाय मेंलायलायदों निस्का अबाव थांनो निस्काया जि उन्दुबोदों ट्रेनाव बड'लेण्डखौ मोनासै बड'लेण्ड बासआ मैया माबा गाज्रि जानानै फैयासै आरोना ओमफ्राय जों दा नै रङिया ट्रेनाबो इथिं थाबाय आइबो फुरा लाइन थादों नै टिकेट काउन्टाराव लाइन थाजोबनांदों आरोना दा दसे थांनानै दानफैनोसै आङो 7:15 फोरावसो दंखायो जोंनिया क'क्राझार थांनाया ओइ जेजे धनुषकिया नै उनाव लानायाव एक्सिडेन्ट देखायसो गारदों बिमानै लोगो मोनदों नालाय ओमफ्राय हारसा बङालि बुरि बायदिसो नुथारदों हारसा बङालि बायदि नुथारदों बा धनुषकिया मोजां मोनथारदों हा धनुषका ओइ मोजां मोनथारदों हा मोजां मोनथारदों थाबायनो मोजां ओइ अबाव थांनो धनुषका मा आथिङाव बेलाय धनुषका ट्रेन फैबाय ट्रेन नै इथिं हरद' ओइ नै ट्रेन फैबाय दायो ट्रेनाव गाखोबाय धनुषकियाबो नै धनुषका अबाव थांगोन हा अबे आगै होनदों अबाव आगै हा धनुषका बिराद दुस्थ' जाफैदों धनुषकिया स्टेसनाव अबाव थांगोन हा अबाव थांगोन अबाव नुदों नै आन्दा बिरियानि होनदों नै बिरियानि चिकेन बिरियानि दे दो चिकेन बिरियानि हाँ धनुषकिया बिरियानि जानो नागिरदों बिरियानि ओइ नांगोन दे बिनाव नों दौना हो ओइ नै फोनांजोबगोन बे दा सेस सुनै गस्लायाव हट मासे हट आंनो मासे निउ बङाइगाव मोनबाय निउ बङाइगाव क'क्राझार मोनथारसिगोन बारा गोजान गैला क'क्राझार मोनफैबाय क'क्राझार थुद' थाबायद' ओरै सोनाबहा बेटारि गारि लानानै थांसै जों दा टमटमजों हटेलाव ओंखाम जाहैग्रोनोसै आयौ धनुषकिया गाबफ्लाथारदों नै आयौ गाबफ्लानाया बाबा
क'क्राझार मोनफैबाय दा रेलवे स्टेसन जों ओंखारनांगौआ फकिराग्रामावसोमोन आरोना ओमफ्राय बिनिफ्राय बेटारि गारि लानानै थांसै जोङो वाव तनिष्काया क'क्राझार मोनफैबाय माथो तनिष्का बेगानो बिराद गिलिर मन्दिर अपेनिं दं नालाय समफोर गाबोन सानसे दंबावो फैखाबाय आरो जोङो गाबोन जैग' लागोन ओमफ्राय समफोर अपेनिं जों दा बाजै हटेलाव ओंखाम जानो थांगासिनो दं तनिष्का अबाव फैदों तनिष्का गारि बुरजा ओंखारदोंबा तनिष्काया ओंखायनो नायगोमोलायदों ना बाजै हटेल क'क्राझार मानसिया ओंखाम जानोसै जों दा बाजै हटेलाव र' बाजै हटेल ओंखाम जानोसै जों दा बाजै हटेलाव तनिष्का ओंखाम जाया नोङो हा ओंखाम जाया तनिष्का जों जानोसै नै मा आइटेम नारजि अमा अनलाजों मुला दालि जहल आरो नै ओंख्रि ओमफ्राय नैबे लाइ पापर भाजि आलु बाथोन जलफि बाथोन ओमफ्राय थास' बिसंजों ना मुला लकेल दाउ फुंलायलायसिगोनलै बाजै क'क्राझार बाजै हटेलनि गस्लायाबो बाजै हटेल लिरनाय दं दे जाद' तनिष्का जाद' मा जाद' तनिष्का आबोनदो तनिष्का आबोनदो दे आबोनदो टेस्टि बाजै हटेलनि नारजि अमा टेस्ट खालामनायनि दं बरियानो गुदुं लकेल दाउ टेस्टि होनदो जों दा बाजै हटेलाव ओंखाम जाखांबाय थांनोसै बेनिफ्राय दा आश्रमाव नै फिलफिलि बेटारि गारि लाबाय तनिष्काया गारियाव गाखोबाय नै क'क्राझाराव बाय थांदे दे जोङो न'निफ्राय फुंनि 3टायावनो सिखारनानै फैदों आरोना बेनिखायनो थाब सफैबाय बड'लेण्ड बासबो गैयामोन नालाय दा नै बिराद खुवा खुदों क'क्राझारावबो खुवा खुदों जोंनि जायगायावबो खुवा खुदोंमोन ओमफ्राय जोङो 10:30सोआवनो मोनफैबाय नै दा माने थम बेटारि गारिजों जों दा आश्रम फारसे थांगासिनो दं आरोना फाइनालि जों दा राबापारा पाहारतुलि आश्रमाव मोनफैबाय आरोना बिराद गगा मोनबोबाय नै मन्दिरनि गेट तनिष्काया उन्दुबावबायसो जों दा सिंथिं हाबलांसै पेन्देलबो बानायगासिनो नै आलासिफोर फैगोन नालाय मन्दिरा जाजोब्बायानो गाबोन जैग' होगोन बेनिफ्राय समफोर अपेनिं फिथाल' हासुगोन समफोर मेन खामानिया गाबोन आरो जैग' लागोन नालाय मन्दिरा जाजोब्बायानो बेग दोनहैग्रोनानै लानि र' नै तनिष्काया पकेटाव फैनानै थाबायफैदों बा मालायसो आयो बा ओइ दोदोमोननो खारनाङा मा लायलायलो हा मोसालायथारदों तनिष्काया नै गग' फारौ नै फारौ गाबदों बोरै गाबदों देलाय होनलाय
खोनाफेराखै मोननांगौ दिनैसो नो pip pip नो ku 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 sini dah apa gap gap Ina gय जाफैलायथारलै आयं उनाव फैनानै मिथिखाया गय बिना लायलायलायनानै जाबायहाय फाथै जाया फाथै जाया नांथायो फाथै जाया खर' गिदिङो आइदि होनो दे मोसानांगौनो दे आयंआ नायनानै देलाय दे मोजां मोसाथारबायहाय मालाय मा मोसानाय जाखो मेथाइयाबो मा माथाय दे मेथाइ खनना खोन्थालाय देलाय मेथाइ खन दे ला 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 दे ओइथिं थां दे दिदो नों खन दे नोंसो खननांगौ ओमफ्राय बारा गिदिङा खर' गिदिङो जाबाय दे मोसादो गिदिङा दे दे मोजां मोसा दे Baba black sheep नो yes sir 3 bags full 1 for the master 1 for the everyone Johnny yes papa eating sugar no papa open your mouth ha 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 मोसादोंहाय धनुषआ थांसै दे थांनो दे थादो मिगिलाय होनो बेवहा आथायलायनो ना आथाय धनुषका Oi, itu aku sendiri. Oh nih, ma? Hah?